जोङो गाव हारसिङैनो जोङो सरकार दानायनि मोनसे जोंहा गोख्रों जोंहा मोनसे फोथायनाय दं। खमसे खम 30थानिबो बारा समस्थियाव दिनैनि दिनाव देरहानायनि पसिबिलिटि दङ। बिथाङाथ' गाव फिजिकेलिबो जरुला जाबाय, लोगोसे बिपिएफआव दा खुनु लिडार गैला। दिनै जोङो सालबारि ब्लक कमिटिनि मोन 100 बुथ कमिटिनि जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ सन्मिलननि हाबाफारि लादों आरो नोंथांमोना नुदों जे बे बुथ सन्मिलनाव दिनै बेवहाय 3500निबो बारा जोंनि बुथ वर्कारफोरा बिथांमोना बाहागो लादों। दा बेजों बेनो फोरमान जायो जे दिनै सालबारि समस्थियाव इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो जोबोद गोख्रों जाबाय आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बेवहाय जोङो इजिलि जोङो बेवहाय देरहासार जानो हागोन। बे बुथ सन्मिलननि हाबाफारिखौ जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोङो लानाय जादों। जोंना गासै 3200टा बुथ कमिटि दङ। बिनिनो जोंना सालबारि समस्थियाव 100टा बुथ दङ। दा बेवहाय मोनसे बुथनिफ्राय जोङो 30 जन 35 जन बेबायदि जोङो जोंनि सोद्रोमाफोरखौ जोङो हांख्राय हरदों आरो बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै दिनै बुथनि मावनांगौ माखासे हाबाफारि बेखौ लानानै जोङो सावरायदों। बेवहाय जोंनि बुथ एक्सपार्ट ब्रज कुमार बसुमतारी बिथां आरो जोंनि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथां आरो लोगोसे जोंनि लकसभानि एमपि मानगोनां जयन्त बसुमतारी आदा आरो जोंनि अशक कुमार बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा जोंना मोनफ्रोमबो समस्थियाव बे बुथ सन्मिलननि जे हाबाफारि बेवहाय जोङो नुदों जे माने गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ जोङो नुदों आरो जोङो बेजोंनो पजिटिभलि जोङो बेखौ बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गाव हारसिङैनो जोङो सरकार दानो जोङो हागोन। जिहेतु नोंथांमोननिनो मित्र लोगो बिजेपिआबो हारसिङै गेलेगोन होनना बुंदों, बेवहाय नोंथांमोना माबा मोनसे खहा जागोन नामा? जोंहा जेबो खहा जाया। जोङो दोलो हिसाबै जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ जोङो मावबाय थादों। बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावबाय थागोन। जिहेतु बिथांमोना 40 बिघाबावबो होगोन होनना बुंबाय थादों बिथांमोना। बेयो बिथांमोननि खोथा, 40थायाव होयो ना 30थायाव होयो, खिन्थु जोंबो इउपिपिएल हिसाबै जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ मावबाय थादों आरो बबे समस्थियाव सोरखौ होयो होआ बा एलायन्स बे गासिबो बेफोरनि सोमोन्दै जोंनि हाइकमान्ड दङ। बिथांमोना बिनि सायाव सावरायगोन। जिहेतु जोङो एनडिए एलायन्स जोंना दिल्लीयावबो आरो दिसपुरावबो आरो जोंनि बिटिसिआवबो दा बिनि सोमोन्दै जोंनि मानगोनां जोंनि दोलोनि आफादगिरि तथा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना बिनि सायाव सावरायगोन। दा जोंना बेनोल' जे जोङो इउपिपिएल दोलोनि साफा गोख्रों मावथि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो समस्थियाव जोंनि दोलोखौ जोङो गोख्रों खालामगासिनो दङ आरो दिनैनि दिनाव जोङो गाव हारसिङैनो जे जोङो इलेक्सन गेलेनो हागोन बेखौ जोंहा मोनसे फोथायनाय दङ। जिहेतु बिजेपिआ बिपिएफखौबो गारा इउपिपिएलखौबो गारा बेफोरबायदि जिहेतु स्टेटआव नुनो मोनदों, जिहेतु रायजो सभानि भट जादों, बिनि सोमोन्दै मा बुंनो हायो? रायजो सभानि जे भट जागोन बेवहाय जोंना थांनाय जे जोंनि CWC जादोंमोन रौतायाव, बेवहाय जोङो मोनसे डिसिसन लादों जे जिहेतु जोङो एनडिए एलायन्स पार्टनार, बेनिखायनो जोङो जोंनि दोलोनि जाय एमएलए बिथांमोन दङ बिथांमोना एनडिए एलायन्सनि जाय बिजाथि बिथांनोनो जोंनि दोलोनिया भटखौ होगोन। बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। मानो होनोबा एलायन्सनि जे स्पिरिट जोङो बेखौ लाखिनानै जोङो खामानि मावबाय थादों। बेवहाय जोंहा जेबो खहा जाया आरो 2025नि जे बिसायख'थि बे मोनसे आलादा मेटार। बेवहाय मोनफ्रोमबो दोलोआ बिटिसिआव दायो साखाफारा जादों। बे लेखायैनो जोंबो इउपिपिएल हिसाबै जोंनि दोलोखौ जोङो गोख्रों खालामबाय थादों आरो ओरैनोबाबो जोंना 445टा जे प्राइमारि कमिटि दङ, जोङो गोख्रों भाबैनो जोङो खामानि मावबाय थादों। 3200टा जोंनि जे बुथ दङ, जोङो गोख्रों भाबै खामानि मावबाय थादों। दा बेखौ नोजोर बोयोबा जोङो रोखा जे बे खेबाव जोंखौ लाखिनो हानाय
बा सोरबा लोगो जाब्ला जायाब्ला जोंहा बेजों खोथा गैया। जोङो गाव हारसिङैनो जोङो सरकार दानायनि मोनसे जोंहा गोख्रों जोंहा मोनसे फोथायनाय दं बा जोङो हागोन जोंखौ बेखौ बिसास खालामो आरो। बेसेबांसो मासि देरहागोन होननानै आसा खालामो? जोङो खमसे खम 30थानिबो बारा समस्थियाव दिनैनि दिनाव देरहानायनि पसिबिलिटि दङ। आरो हयथ' जोंहा दायो मास मोनथामसो समय दंबावो। बे मास मोनथामसो समायाव जोङो हयथ' बिनिबो बारा मोनहैनो हागौ। दा बे हिसाबैनो जोङो दा बुथआव खामानि मावबाय थादों। बेखौ नोंथांमोना नुबाय जे दिनै बेयाव जेसेबांनाखि एटेन्डेन्स बा पार्टिसिपेन्टफोर दङ बिराद बुरजा एथ' गरमबाबो बिराद पार्टिसिपेन्टसफ्रा बाहागो लादों। बेनो फोरमान खालामो जे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो दिनै UPPLखौ गनायनो हमबाय बा एक्सेप्ट खालामबाय। हाग्रामा महिलारिनि BPFनि अबस्थाया माबायदि थासारि? हाग्रामा महिलारि बिथाङाथ' गाव फिजिकेलिबो जरुला जाबाय। लोगोसे BPFआव दा खुनु लिडार गैला। जाय बिथांमोनाव दैदेनगिरि बिथांमोन दङमोन दिनै गासैबो UPPL दोलोआव फैजोब्बाय। नोंथांमोना बयबो मिन्थिगौ। दा बिथांमोनाव जिखिनि लिडार दङ बिथांमोना जोङो नुदों जे जुनियर लिडारफ्रा बिथांमोना ओरैनो खामानि मावलाबाय थादों। खिन्थु सिनियर लिडारफ्रा दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों गैला। जायनि बिथांमोननि दोलोआ एखेबारे दुरबल जाबाय आरो बिथांमोना दा माने पार्टि हिसाबै 2025 नि उनाव थागोन ना थाया जोंहा सन्देह दङ।